लोगोफोर गामियाव दसे बेरायनो फैनि मोजां बारना दङ बिबारफोरा जि मोजां गायदों मादैया खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बराय हरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो आं भिडिअखौ स्टार्ट खालामलांबाय थानोसै ना सारगासिनो नै लोगोफोर ना मोनदो सारदोसोन लेथ्रा नुथारदों लोगोफोर दुगैयाखैना फुंखायो ओमफ्राय ना सारनायखौ नायनो फैबाय लेथ्रा नुथारदों नेगासिनो दायो Người này đi thật. Lấy mà nó mà xì mình cái gì, ta nó mình muốn ăn được 시간 곧지어 이제 방신 만들면 시간 나 시간 이 mình chỉ có sạch mà lên 이제 나가나 लोगोफोर दायो ना हमना फैखांनानै फ्रेश जाबाय आरो दुगैखांबायबो ओमफ्राय दा आङो गामियाव एसे बेरायनो थांनो ओंखारदों आरो ओमफ्राय बेखौ नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आं मायाव थांनो नागिरदों ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायदो नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामब्लानो जाबाय लोगोफोर बिदिब्ला नुदों नोंथांमोना नायलांबाय थादों दे बेरायनो थांगासिनो लोगोफोर गामियाव दसे बेरायना फैनि थांगासिनो ओमफ्राय नै मेन रडा जोंनिया ओमफ्राय मेन रड बारना थांगोन आरो जोङो जायखिया लामा बानायबाय दङ नै 내가 시험나네 타면 나가라니 गासै नै हाजो नुहुरदोंना हाजो खाथि आरो जोंनिया साइथिं बारबानो हाजो मोनो ओमफ्राय दा थांगासिनो दं मोनहैथ'वाखैनो जायनावबा थांदो बिसानाव मोनहैथ'वाखै आरो ओमफ्राय थांगासिनो नायलांबाय था लोगोफोर देखायलांबाय थागोन आं नै लोगोफोर बिसानाव बेरायनो फैदो आरो ना बिबार नायनो ओमफ्राय बिबार नायनो फैदो नै बे मादै लाहानाव ओमफ्राय बिबारा बिराद मोजां मोजां बारना दं बिसानावनिया नैमोन आरो ओइयो न'खौ नार्सारि बायदि खालामजोबना दोनबाय मालायनि भिडिअ खालामदों आं जि मोजां मोजां बारना दंखायो नै र'लै नै बे गलाबखौ जावायनो थिनलांदोंमोन आरोना जोङो ओमफ्राय बेखौनो लांनो फैदो आरो नायनि र' दंना गैया सैमाबो दं इसान नायनि सैमाखौ गिसोगारो नै इयो जोंहानिया गुफुर ओमफ्राय इयो बेलेग नांगौबा लांफैनो हागोन लोगोफोर हांमायानो गोलैयो आरो जों गामियानो आरो नैथिंबो दंबावो सिङावबो बेयावबो फिसा फिसा फुलिफोर दं
이거보다 모자 아이씨 모장 खालामजोबना दोनखायोना न'खौनो नार्सारि बायदि खालामजोब्बाय बेखौसो मोजांथार 이 जाहानाव दंखायो नैबे बायदि साइजलै आयु बिराद मोजां नुयो आं बेखौ ओइनि पेंगिंफोरा बिदि गोजौआव दङ sini लोगोफोर बेरायनो फैनानै मोजां बारना दङ बिबारफोरा जि मोजां गायदों आरो जि मोजां बारना दङ आरो लांफैनो हागोन नोंथांमोना बिबारखौ 이거 피자 గిద్ది नै इसारावनो मादैलाहानाव र' 필리는 비바 그래 नोंबा लांफैनो हागोन हांमायाव लोगोफोर नै मादैलाहानाव दङ 이거 같이냐 न'आवनो गायजोबना लादो आरोना मादैया 이렇게 सैमा दं दै लोगोफोर इसानाव सैमाखौ साबधानै फैनांगौ मालाबा फैबाथाय गेटनिफ्रायनो माथो हरखारो सैमा दं नालाय बेखिनिखौ लाबाय जोबथारलाबायनो लोगोफोर थिखोनो हालायलायाखै ओमफ्राय दा न'आव थांगासिनो आरो आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बिदिबा दिनै एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय